Hello friends, welcome back to my channel. लाइसर बर' चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाव होनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेरावहाय जोबोद मोजां भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय। लोगो नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय ओरैबायदि मोनसे जाथायखौ लानानै आं माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो लादों आरो बे माखासे बाथ्राफोरखौ जोङो मोनथिनांगोन आरो बुजिनांगोन। बे माखासे बाथ्राफोरनिफ्राय जोङो बारग'नो हानांगोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ गेजेरावनो स्किप खालामै नायोब्ला जेबो बाथ्राखौ बुजिना मोननो हानाय नङा। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै, अब्लासो थार गुबै बाथ्राखौ बुजिनानै मोनगोन। थुदो बिदिब्ला गुबै बाथ्रायाव फैनोसै। भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदान, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला नोंथांमोना आंनि बे लाइसर बर' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आं बेफोरबायदिनो मोजां माखासे भिडिअसफोरखौ लाबोयोब्ला आपल'ड खालामोब्ला नोंथांमोनाव सिदा आंनि भिडिअनि नटिफिकेसना मोनहैयो बा आंनि भिडिअनि मेसेजआ मोनहैयो। फैदो बिदिब्ला गुबै बाथ्रायाव। लोगो नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय मोनसे जाथायखौ लानानै, जाय जाथाया जोंनि समाजाव जोंनि गेजेरावहाय जायो, थारखा बियो। बे जाथायखौ लानानै आं नोंथांमोननि सेरावहाय बे जाथायनिनो माखासे बाथ्राफोरखौ शेयार खालामनो लादों आरो बे बाथ्राया नंमारगौ, थार। आरो बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुजिनो गोनां, मोनथिनो गोनां, जाहाथे जों थांनानै उनावहाय माखासे प्रब्लेम्सफोरजों, माखासे जेंना जेथोफोरजों जों नांनांगौ जाया। जाहाथे जों थांनानै इयुनावहाय दुखु दाहा, मेगनाव मोदै बोहैनाङा। जोंनि सोरनिबा हौवानियाव, सोरनिबा हिन्जावनियाव मेगन मोदै बोहैनाङाथों। बेनिखायनो जों बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ मोनथिना लानाया गाहाम। आंनि अनजालु लोगो नोंथांमोन, जोंनि समाजावहाय माखासे जाथायफोरखौ जानाय नुनो मोनो। लोगो नोंथांमोन, जों माखासे बाथ्राफोरखौहाय मिथिया हसिया मालायफोरखौहाय नांला बांसा बुंलाबायो। आंनि अनजालि लोगो नोंथांमोन, जोंनि समाजाव, जोंनि गामियारि सुबुंफोरनि गेजेराव खायसे ओरैबायदि मानसि दङहाय, ओरैबायदि सुबुंफोर जोंनि गेजेराव नुनो मोनो, जाय सुबुंफोरा मालायनि सुखु दुखुखौ बा मालायनि संसार जानायावहाय मा जादों मा जायाखै बेफोरखौ साना हसिया, नांला बंसा माखासे जाथावै बाथ्राफोरखौहाय एरनानै, माखासे गाज्रि खोथाखौ एरनानै न'खराव दावराव खालामहोयो बा न'खराव गुलुं गुजुं थासारिखौ सोमजिहोयो। बेफोरनिफ्राय जों बारग'नानै थानो हानांगोन, नङा होनब्ला लोगो नोंथांमोन? जायोना जाया? नंगौ, बियो थारैनो 100% सैथो। साप'ज फर एग्जाम्पल होनि नोंथांमोननि सेरावहाय, जों गोदान हमना ला, जों गोदान हाबा जादों। जों गोदान हाबा जानाय हिसाबै जोङो गावनि न'खरखौ एंगारनानै गुबुन मोनसे न'खराव थांनांगौ जायो। बै गावनि जोनोमगिरि बा जोनोम न'खरखौहाय नागारनानै बा जोनोम गामिखौ नागारनानै गुबुन मोनसे गामिखौ जों एक्सेप्ट खालामनांगौ जायो, बा बिथांमोननि गामिनि सुबुंफोरजों, न'खरनि फेमिलिफोरजों, हासबेन्डजों, बिहाव बिखुनजोफोरजों, गासैजोंबो जोङो गावखौहाय गोरोबफाहोनो नांगौ जायो आरो जों एडजास्ट खालामनांगौ जायो, माखासे कमप्रमाइजेस खालामनांगौ जायो, नङा होनबा? जों गोदान हिसाबै जों माखासे न'खरनि माखासे बाथ्राफोरखौ जों मोनथिस'वा, बा जोङो सोंनानै हाबा जादोंब्ला, नायनानै हाबा जादोंब्ला जों माखासे लाजिनायबो थायो। फिसायनि गेजेरावहाय एसे लाजिनायाबो थायो, नङा होनब्ला? बेफोरावहाय जों माखासे बाथ्राफोरखौहाय शेयार खालामनो सानोब्लाबो, बा बिथाङाबा मा सानगोन, बेफोरबायदि माखासे बाथ्रा फैयो। जों माखासे बाथ्राफोरखौ शेयार खालामनो सानब्लाबो हौवानि गेजेराव बा हिन्जावनि सिगाङाव जोङो हाया जायो आरो लाजिनाय थायो नालाय। बेनिखायनो जोङो सोंनानै हाबा जादोंब्लाबो, जोङो नायनानै हाबा जादोंब्लाबो, जोङो गोसोजों हाबा जादों, नङा होनबा? आङो सोंनायनि हाबा जानायनि खेथ्रआव बुंनोसै दे। नायनानै सोंनानै हाबा जाबाय, नंगौ, फिसाया जोङो मोजाङै सिनायलायनानै हाबा जाबाय। नाथाय जोंनि गेजेरावहाय ओरैबायदि माबा नुनो मोनो आरो, फिसाय जेब्ला जाहैबाय बा हाबानि सिगाङावहाय बारा फन रायलायामोन, बारा जेबो बाथ्राफोरखौहाय सावरायलायामोन। बेफोरनि गेजेरावहाय माखासे बुंनांगौ बाथ्राफोरखौबो शेयार खालामलायाखै। उनाव थांनानै जों जेब्ला फिसाय जाहैबाय, उनावहाय एसे प्रब्लेम्सफोर जायो आरो। बेनिखायनो जों हाबा जायैनि सिगाङावनो जोङो फनावब्लाबो जिब्लाबो जोङो बाथ्राफोरखौ मोजाङै सावरायना लानांगौ, जाहाथे जोङो हाबा जानायनि उनाव माखासे प्रब्लेम्सफोरखौ जों सहायनांगौ जाया, जाहाथे, नङा होनब्ला?
जोंनि गेजेराव ओरैबायदि जाथायफोरा जानानै थाङो जाय जाथायखौहाय खोनायोब्ला नुयोब्ला जोंनि गोरबोआ गावखाङो जोंनि गोसोआ गाबो माने बेफोर जाथायखौहाय नुयोब्ला ओरैबायदि गिथावना जाथाय जाय जाथाया जोंनि जिउआवहाय रावनिबो जिउआव बेफोरबायदि जाथाया जाहाथे जायाथों इसोरनि अननायाव लोगो नोंथांमोन सोंनानै हाबा जायो थिग नायनानै हाबा जायो बयनिबो सापर्टजों बिमा बिफानि नायनायजों बा बयनिबो सापर्टजों बा गावनि सापर्टजोंबो सोंनानै हाबा जायो बेसेबा गिदिर जुलिया जाना थाङो बा फिसा जाना थाङो बेजों हाबा जानायजों जेबो सोमोन्दो गैया माने गिदिर फिसाजों जेबो सोमोन्दो गैया फिसा हक गिदिर हक जुलिया जानानै थाङो रायजोनि गेजेरजों हाबाया फिसाब्लाबो एबा गिदिरब्लाबो जै जै मै मै हाबाया सुबुंफोरनि गेजेरावहाय बयजोंबो मोनथिजानाय जानानै थाङो जों जुलि जानायनि सिगाङावनो जोङो लाइफ टाइम लं लाइफ थैजासिम जोङो जोनोम थैजासिम जोङो जोंनि लाइफ पार्टनारखौ सायख'गोन जायखौ आरो जायजों जोङो जिउखौ खुंनो थांदों गावनि संसारखौहाय खुंनो थांदों लाइफ पार्टनार जायखौ बुङो लाइफ पार्टनार बेखौ जों मोजाङै सिनायग्रोना लानांगोन बेनिखायनो जोङो पसन एबा आनपसन लाइक खालामनाय खालामि जोङो जुलि जायैनि सिगाङावनो जोङो नायदोंब्ला बयजोंबो बा बिमा बिफानि गासैनिबो सापर्ट दङब्ला बा नोंनिबो सापर्ट दङ हमना ला नोंसोर माने बिसि फिसाय जानो थांदों बेनिखायनो जों हाबा जानायनि सिगाङावनो गासै बाथ्राफोरखौ शेयार खालामलायनांगौ बा सोंलालायनांगौ बोरै बा नोंहा पसन दङ ना गैया आंखौ लागोन ना लाया बेफोरबायदि थारैनो माखासे प्रब्लेम्सफोर दङ नामा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौहाय शेयार फोरमायलायनांगौ जाहाथे जों थांनानै इयुनावहाय प्रब्लेम्सफोरखौहाय सहायनो मोननाङाथों जायोना जोंनि गेजेरावहाय गावा सिरि सिरि थायो गोसोआव मा साना बेखौ फोरमायना लानो बेहा माने बिख्लोआनो गैया जाहैयो ओरैबायदि बा गावनि सोंनाय जाय हिन्जाव जागोन बा हौवा जागोन बिथांनि सिगाङावहाय बुंना लानो बे फंसे बाथ्राखौ बुंना लानो बिखा गैया बिख्लो गैया जाहैयो आरो बिमा बिफानि सिगाङावबो शेयार खालामना लानो हाया जायो बेनिखायनो गावनि आनपसनब्लाबो माने हाबायाथ' जुलिया जानानै थाङो नाथाय बेयावहाय गोजोन थागोन नामा जुदि नोंहा गोसोआनो बेजोंहाय गोरबाखैब्ला बा बेखौ पसन खालामाखैब्ला बेजों जुलि जानो गोसोआनो गैयाब्ला गुबुननि सापर्टजों बा गुबुननि बुंनायजों जानांगौ होननानै जाबाय जुलिया जानानै थांबाय नाथाय जुलि जाखांनायनि उनाव मा जाखो मा नुजाखो बिनि फिथाइया गारलालायनायसो नुजाबाय माथो